बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मिज'रामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगा सानैबो थाबैनो लोगो हमलायनानै मोननै रायजोनि गेजेराव सिमनाखौ लानानै सोलिबाय थानाय जेंनानि सायाव सावरायलायगोन। बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै बेलासियाव मिथिहोदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बादिब्ला मिज'रामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगाया गाव क्वारेन्टाइननिफ्राय बाहेरायाव ओंखारनायनि उनाव हिमन्तखौ आइजवालाव हांख्रायहरनायनि खोथा होदों होनना। नैथियाव दङ। प्रमद बर'आ बुंदों, मास्टार प्लेननि गेजेरजों फैगौ 3 बोसोराव क'क्राझार टाउनखौ स्मार्ट टाउन महर गायसनगोन। बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोरखौ फैगौ 3 बोसोराव मास्टार प्लेन बानायना स्मार्ट टाउन महरै गायसनगोन होनना रोखा बुंथियो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। दिनै मोनसे हाबाफारियाव थांनाय समाव क'क्राझार सहरनि हनुमान मिस्टाना बान्दार गलायाव साहा लोंनाय समाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुङोदि क'क्राझार सहरखौ जौगाखांहोनायनि थाखाय माखासे प्रजेक्ट लागासिनो दं होनना फोरमायो आरो आथिखालाव अर्गानिक साहा आबाद मावनानै रांखान्थियारि जांख्रिथाय लाबोनो हानाय साहा आबादारिफोरखौ माबोरै बिटिआर सरकारा आरोबाव दिहुनथाय गोहोखौ बांहोनो हागोन बिनि सायाव थाबैनो स्मल टी ग्र'वार एस'सिएशनजों गुवारै सावरायज्लायगोन होननानैबो बुंबावो। बे आयदायावनो गाहाय बिथाङा बुंबावो दि पाब्लिकनि सायख'हरजानाय महरै दिनैनि समाव पाब्लिकफोरनि खामानि मावलांगोन होननानैबो रोखा फोरमायो। थामथियाव दङ। आसामनि बयनिख्रुइबो देरसिन आरो धोनि इउटिउबार गवालपारानि मुस्ताफिजुर रहमान। बिथांनाव गासै मोन9 इउटिउब चेनेल दं। बिथांनि मान्थलि इनकामा जादों 55 लाख। बिथांनाव शपिं मल आरो गासै 7 बडिगार्ड दं। लोगोसे बिथाङा गावनि ड्राइभारनो 50,000 रां बेथन होयो आरो बिथांनि सिङाव गासै 44 सुबुङा खामानि मावो। ब्रैथियाव दङ। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर'फोरा खैफोदनि लामायाव होनना माखासे खौरां बिलाइनि गेजेरजों माखासे ओंथि गैयै बिबुंथि होनाय आरो एनएलएफपिनि सायाव ओंथि गैयै बिबुंथि होनायनि हेंथायै क'क्राझार जिल्ला एबसुआ गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। दिनै क'क्राझार टेङापारायाव थानाय एबसुनि मावखुलि माइबं हाउसआव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी बिथाङा बुङोदि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव ओंथि गैयै बिबुंथि होनाय आरो आसामनि मन्थ्रि इउजि ब्रह्म, बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि सायाव ओंथि गैयै बिबुंथि होनायनि गेजेरजों खौरां बिजोङाव बाथ्रा फोसावनायखौ बन्द खालामनांगौ होनना फोरमायो। खौरांगिरिनि सिगाङाव कृपेश दैमारी बिथाङा बुंबावोदि न' सिङाव थाना बाथ्रा बुंनायनि सोलाय फोथाराव ओंखारबोनानै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय गोख्रों खामानि मावनो ओंखारबोनांगौ होनना रोखा बुंथियो। बाथियाव दङ। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि एनडिपिनि मोनब्रैबो हानजा एबसु इउबिपिअजों जथायै बर'नि 3थि गोरोबथा बिटिआर गोरोबथा जालाङो। नाथाय बारग' एनडिपिनि सासे गोख्रों दैदेनगिरि जि बिदाय बिथांखौ क'क्राझाराव न'आवनो जोबनानै दोननाय खौराङा दुलाराय बर' हारिखौ साननो गोनां खालामदों। सुलुंनि बादिब्ला जि बिदाय बिथांखौ नोजोर लाखिनो थाखाय फ्राय 16 कामान्ड' लाखिनाय जादों होनना। बिथांखौ जोबनानै दोननायनि जाहोनखौ एनएलएफपिनि गाहाय एम बाथा बिथाङा गोरोबथानि उनाव फिन हाग्रायाव थांफिननायखौ नोजोर बोनानै जि बिदाय बिथाङाबो बाथानि आगानजोंनो थांफिननो हागौ होननानै जोबनानै दोननाय जादों होनना सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि गासै एनडिपिफोर बायदिनो जि बिदाय बिथाङाबो थांनाय बोसोरनि जानुवारि दानाव हाथियार गथायना न'आव गिदिंबोफिनदोंमोन। बिनि उनाव बिथांखौ आबाद मावनानै गावनि जिउ राहा खुंनाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय हरखाब बिथांखौ जोबनानै दोननाय खौराङा सोराङाव फैनायनि उनाव बयबो साननो गोनां जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।